बाक्सा जिल्ला बरमानि डक्टर मिजिं ब्रह्मआ इमार्जिं एक्सिलेन्स एवार्ड मोननो हादों। बाक्सा जिल्लानि बरमा सेन्ट जन्स हायर सेकेन्डारिनि साखाथियाव थानाय पेरालाइसिस लाइफ केयार मुंनि गंसे फसंथान गायसननानै फिजियोथेरापि आरो गाव रोंगौथिजों दाब दाब जायगानि गोबां देहायारि नोरजिया लोरबां सुबुंफोरखौ डक्टर मिजिं ब्रह्मआ मोजां थासारियाव लाबोफिननो हानायनि थाखाय फिजियो स्पर्ट्स कनक्लेव 2022 आव इमार्जिं एक्सिलेन्स एवार्डखौ मोननो हादों। गासै आसाम आरो सा सानजा भारतनि गेजेरावनो डक्टर मिजिं ब्रह्मआ बे बान्थानि थाखाय सायख'जानानै हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव बे बान्थाखौ थांनाय सानखालि आजावो। डक्टर मिजिं ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय पेरालाइसिस लाइफ केयार फसंथानाव फिजियोथेरापिनि गेजेरजों डिसेबिलिटि एबा देहायारि लोरबां सुबुंफोरखौ थांनाय 2020 मायथाइनिफ्रायनो फाहामथाय होबोगासिनो दं। खम बैसोनि उन्दै गथ'फोरा थाबायनो हायै, आखाइ सोमावनो हायै, गावनि मोदोमखौ सोमावनो हायै, मोजाङै रायज्लायनो हायै बायदिखौ फाहामथाय होनायजों लोगोसे बैसोगोरा सुबुंफोरनि स्ट्रक जानाय, आथिं आखाइ सानाय, सिं सानाय, मोदोम सानाय बायदि बायदिखौ फाहामथाय होगासिनो डक्टर मिजिं ब्रह्मआ। बिथांनि बे फसंथानाव आसामनि अनगायैबो शिलं, नागालेण्ड, सिक्किम, अरुणाचल प्रदेश बायदिनि गोबां देहायारि लोरबांथि सुबुंफोरा फाहामथाय लाफैदों आरो गोबाङानो मोजां फिथायखौ मोननो हादों। जायनि थाखाय आसाम आरो सा सानजा भारतनि गेजेरावनो सायख'जानानै इमार्जिं एक्सिलेन्स एवार्डखौ मोननो हादों। मख'जाथावदि जायफोरनि नखराव देहायारि लोरबांथि गथ' एबा सुबुं दं बिथांमोना बाक्सा जिल्लानि बरमायाव फैनानै फिजियोथेरापिनि गेजेरजों फाहामथाय लानो हागोनखौ फोरमायथियो। गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं डक्टर मिजिं ब्रह्म कनसालटेन्ट फिजियोथेरापिस्ट आङो बरमा आरो क'क्राझार काउन्सिलाव आंनो अनार आं नमिनेटेड जादोंमोन माबायाव दिल्लीयाव स्पर्ट्स कनक्लेव कनफारेन्सआव नमिनेटेड कारना जाबाय जों जे 6 बोसोरनिफ्राय जितु खामानि मावना फैबाय दं बहुतथा पेशेन्टखौ जों रिजाल्ट होनो हादों बे जाबाय बे टाइटेलानो जाबाय कि इमार्जिं एक्सिलेन्स एवार्ड बे जोंनि अल इन्डिया जितु जोंनि फिजियोथेरापि कनफारेन्स दंमोन बेयाव आं हारसिंल' मानसि जितु इजोंनिफ्राय नमिनेट जादों जोंनि आसामनिफ्राय एन्ड आंनो देरहा हादों बेनो जाबाय आरो बुस्थु आसामनिफ्राय आं हारसिं दंमोन ओमफ्राय बाखि काजिरङा इउनिभारसिटि इसिनिफ्रायबो दंमोन खिन्थु आरो बाखिथ' बाहेराया गोजा ट्रिटमेन्टआ नै बेबायदि दा नोंसोर बांसिनानो गथ'खौ नुदों जाय जोनोमनिफ्रायनो थाबायनो हाया जनो हाया आरो बेफोर जाबाय ब्रेननि डिसेबिलिटिसनि थाखाय जादों नार्भनि थाखाय निउर' रिहेब जायो बेनि थाखाय आरो स्ट्रक पेशेन्ट जों नायो स्पाइनाल कर्ड इन्जुरि पेशेन्ट नायो आरो जिमान फ्रेक्चार्स केसेसनि उनाव पस्ट रिहेबिलिटेसन जायो बेफोरनि आरो इनि सायाव जोंनि स्पिच थेरापिस्टबो दोङो जाय रावजों जेबो बुंनो हाया बे स्पिचखौबो सोलोंनाय जायो आरो जोंनियाव होनो गोनां बा जिखुनु बेक पेन इसु रिलेटेड आर्थराइटिस बेफोरनि ट्रिटमेन्टबो जायो जोंनियाव दा आंनियाव टटेल स्टाफा होनोबा बेजों आरो क'क्राझारजों मिलायनानै टटेल 18 स्टाफ दङ बरमायाव बांसिन बेनो मेन सेन्टारा जोंनि बरमाया बाक्साया दा इयाव पेशेन्टआव ओरैनो होननो गोनांबा जोंनिया दा आं अभारअल आं दा मिथिथ'वा जोंनिया एटलिस्ट थांनाय बोसोराव हायेस्ट 75 to 80 थायोमोन पर डे थ' बहुतथा मोजां दा होननो गोनांबा रिजाल्टआ सानाय सुनाया एसे डिफारेन्ट जायो डिउरेसन थायो मोनसे सर्ट टार्म एन्ड लं टार्म सोरनिया अगर इन्जुरिनि सायाव सोरनियाबा खम इन्जुरिबा थाब हामो बेफोरबायदि आरो जोंनिया दा गथ'फोरनिया जों बेसिकलि जों फकास खालामो जाय डिसेबिलिटिसफोरखौ जाय थाबायनो हायिफोरखौ थ' स्ट्रक जा रिजाल्टआ बहुत मोजां आं होन्दोंना दहायनो कि डिउरेसना टाइम लायो खिन्थु जोंनिया दा 6 इयार्सआव जोङो होननो गोनांबा मर देन 150 गथ' पेशेन्टआ जाय गसंनो हायामोन निजा बे 150 नि सायाव गथ'आ निजा गसंबाय दं बेनि उनाव 40+ गथ'फोरा थाबायना थांदों आरो बहुतथा गथ'फोरा स्कुलावनो थांबाय जितु आनएक्सपेक्टेड इम्पसिबल खोन्था बेफोरबायदि जादोंमोन आरो बे रिजाल्टखौनो जों दिल्लीयाव देखायनानै बिसोरबो सक जादों दे आंनिफ्राय एक्सप्लेनेसन बिदों नों माबोरै खालामनाय थ' आइ एक्सप्लेन प्रेक्टिकेलि बुजायदो बुस्थुफोरखौ बेनो आरो बेनि थाखाय बिसोर आंखौ एवार्ड होनाय जादों जोंनिया नाम्बार दङ रिसेपसनाव कल खालामनो हागोन आं होनो हागोन बे नाम्बारखौ